ना दान्दिसे सम सोरबाफोर फ्रि टाइम दंबा फैथोंसै बाला टाइम पास गारि सायावनो जोंना ना गुवाहाटियाव एयारपर्टआव थांगासिनो आरोखि जोङो फ्लाइट गाखोनो मोनैया गोबाव जाबायलै दा मानसि गोदान नुगोन र' मानसि गोदान नुगोन बोथोरालै फैथ'वाखै ओरैजाय मानसिफोर होगासिनो दंना औ दायो हिनजावफोर द्लाम होयोना हराव फिसालायासो आबसुस जालायबाय बिदि गारि दाब्लियाव फाग्लाथार गारि दाब्लियाव गाखोनो मोनजोबाखै ने माबा ओरैसो दंना फैसा बिथिं दं मा होनो बोख्लायलै फुरा बोख्लाय मा दाबो फैयालै रावबो टेस बै हिनजावफोरनावल'सोलै हिनजावफोरावसो सासे फैजोब्बायलै सोर जाखोबा वेलकाम एयारपर्टआव थांगासिनो एयारपर्टआव गुवाहाटियाव सोरबाफोर एयारपर्टथिं दंबा लोगो हमखा बे सान्सआवनो चान्स आन्दा खानुन चेक पस्ट मोनबाय ब्रह्मपुत्र ब्रिजखौ मोनसिगोन आन्दा खानुन एसे खोमसि जराव दं जोङो नै दा कमेन्ट खालाम लोगोफोर अननानै ओरैजाय जोंहा सासे अरुणाचलनिफ्राय फैदों लोगो दङ दा बेंगलरनिफ्राय सासे आलासि फैगासिनो दं जों बेखौ रिसिभ खालामनो थांगासिनो दङ एयारपर्टआव लामायाव हाबबाय नै कल खालामदोंमोन डिफ'बो कमेन्ट होदो सोरबाफोर फ्रि टाइम दंबा अननानै आंजों दायो दङ सासे लोगो अरुणाचलनिफ्राय फैदों सारजनि एम लाइक दान गुमै थेंक इउ सोरमोनथाय जोंहा अननानै फोरमायदो मोजाङै सिनायनो हायाखै सारजनिखौ जों दा एयारपर्ट फारसे थांगासिनो दं आरोना जास्ट नै जोङो डिप'आव थाव सोगासिनो दङ ओरैजाय रंगिया आदसा रंगिया बैनाय नामा एसएम नानिनि ओरैजाय जोंहा फिलिप ब्र दङ गारियाव थाव सोगासिनो दं जों दायो गारियाव थाव होनदों जा बैनाय आदसा ओंखाम जाबायना जायाखै बैनाय बेंगलरनिफ्राय सासे आलासि फैगासिनो दं बेंगलरनिफ्राय जों बेखौ लायनो थांगासिनो दं आरो
थेंक इउ स' माच थेंक इउ गोरबोनिफ्राय साबायखर सानै बिथांमोना एक्सट्रालि पार्सनेल माने सानै बिथांखौ माने गोरबोनिफ्राय एक्सट्रा पार्सनेल साबायखर बावहरो आरो मस्ट वेलकाम खालामो नोंथांमोना आंनो लाइक होदों आंथ' नंबायमोन मा सानदोंसो दंखायो होनना मा आंथ' नंबायमोन मा सानदोंसो दंखायो होनना हा बुजियासै आं फैनाय लाइनाबो थांलाय फैलाय जागासिनो आरो जों दा चेक पस्ट खाथियाव दङ आमिनगावआव ससे थांबावबाथाय चेक पस्ट मोनसिगोन ओमफ्राय सराइघाट दालां मोनसिगोन निजम हेल' ब्र हाउ आर इउ आइ एम फाइन नै ओरैजाय जोंना लोगोआ सासे अरुणाचलनिफ्राय फैनाया बिथाङा हेलौ गाइस दा बे बिथांनिनो सिक्सटार फैगासिनो दङ बेंगलरनिफ्राय हाउ आर इउ जों बेखौनो लायनो थांगासिनो आरो आंखौथ' रावबो सिनायग्रा गैखाया रावबो सिनायखाया आंखौ सान्दुं गोसा बायदि नुदों आच्छा सान्दुं गोसा बायदि नुदों नै बे माबाखौ आं गारिनि लाइटखौ होदों नालाय बेखायनो गोजा नुदों आरो ना गारिनि लाइट होदोंमोन नालाय आङो दानि लाइन थांदोंमोन ना आंखौ सोरबा सिनायग्रा दंबा कमेन्ट खालाम बेखौ सोरबाफोर सिनायनो मा अननानै कमेन्ट खालामहर जोखि हर सिसिला आब' फैदो नामा येस गुड थोंजोङै हमनो हादों आरो ना औ सिसिलिया फैगासिनो दङ जों दा बेखौ फ्लाइटआव एयारपर्टआव लायनो थांगासिनो दङ आरोखि दा 11ता बाजियावसो लेन्डिं जागोन एयारपर्टआव जों दा एमएमबिनाव थांग्रोगोन एमएमबिनाव थांग्रोनानै बेखौ फिलिप्स आच्छा गुड औ फिलिप अखन्दा इयो फिलिप अखन्दा जाय बिथांमोना नायगासिनो दङ सोरबाफोर फ्रि टाइम दंबा अननानै प्लिज कमेन्ट खालाम लोगोफोर कौन देख रहा है अभी हमारा लाइव को प्लिज कमेंट कीजिए सोरखौ लायदों रानो सिसिलिया नार्जारि इउटुबार बेंगलरनिफ्राय फैगासिनो दङ नैबे जे बिदा दङ जोंहा बिदा फिलिप नार्जारि दङ एन्थनिनि देरसिन दा जोङो सिसिलियाखौ लायनो थांगासिनो दं आरो एयारपर्टआव बहानि जाखो सिसिलिया ब्र होनो निजम सिसिलिया जाबाय ढेकियाजुलिनि क'क्राझारनिबो होनजायो क'क्राझाराव हाबा जानाय आरो क'क्राझारावनो दंखायो बिस्रा ओमफ्राय जोंहा गगामुगायावसो जादों हाबाया गगामुगाव नंगौ क'क्राझाराव आंनि न'सो दं दा आच्छा नोंनि न'आवसो दं क'क्राझाराव आंनि न'आनो दंखायोबा गगामुगायावसो जादों बिनानावा आच्छा गगामुगायावसो हाबा जादों जोंहा सिसिलिया ओमफ्राय बहानि जाखो सिसिलियाया ब्र'नो औ माबानि मेनलि दा बिसिनि गासिबो मादार फादारा क'क्राझाराव दङ ओमफ्राय बिदा फंबायफ्रा ढेकियाजुलियाव दंजोबो आरोना जोंनि ढेकियाजुलिया सनितपुराव ओमफ्राय गगामुगायाव हाबा जादोंनो ओमफ्राय निकिता बिटिवाय होनदों ओमफ्राय निकिता बिटिवाया मा होनदों आंथ' पेट्रल पाम्पखौ सिनायबायलै आसोलनो आच्छा नंगौ नामा पेट्रल पाम्पखौ सिनायदों ना बे चेक पस्टनि ओरैजाय ससे हाबबोनानै हाजोआव थांग्रा नलबारियाव थांग्रा लामायाव दं आरो ओमफ्राय निजोमा मा होनदों ढेकियाजुलि बहानि मा गामिनि ढेकियाजुलि मना सेन्टारनि ब्र ढेकियाजुलि मना सेन्टारनि दै ढेकियाजुलि मना सेन्टारनि आरो ना ददरा होनदों औ ददरा खाथिनि थावरिफुवा औ खिन्थु ददरा थारनिया नङा नैबे माबा मा होनो आग्याथरि मन्दिरा बेखौ मोनहैयाना बेखौ मोनहैस्लाबला ओरै चेक पस्टनिफ्राय हाबबा नैबे आरो टार्निंआ पार्कआ बे पार्क खाथिनिया नेटानो जाया मा जादों मा नेट जादों लक्ष्मि हटेल खाथियाव हटेलखौ आं बारा गोसोआव गैया दे ब्र फैसा ट्रान्सफार खालामनो नै ओमफ्राय खानाया माहाय जागोन गुमायनो खानाया जानायफोराना जोंनाव जासिगोन बैनाय जोंनावनो संखाजोब्बाय नोंबुआ दहायनो अलरेडि खालामजोबखाबाय दा जोङो फैनानै जाफैनांसिगौ आरोखि दाबो जों जाबा जालांखानो हाबायमोन गुसुसो जालायबावबाय ओमफ्राय दा फैना जाफैनोसै आरो ओमफ्राय निजोमा होनदों औ स' अननानै फोरमायहरफिनदो दे सोर बबेनिफ्राय नायदों निकिता बिटिवाइखौ सिनायदोंमोन आङो खिन्थु एड्रेसखौ बावफिनलायबाय क'क्राझारनिसोमोन नामाथाय निकिता बिटिवाइयाबो ओमफ्राय निजोमाथ' फैबाय थाखायोमोन फैनायाथ' मस्ट वेलकाम गोरबोनिफ्राय बयखौबो वेलकाम खालामो
नोंथांमोना गाव गावसिनि बेसेन गोसा टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो कमेन्ट होदों नुजाफैदों जाया बेयाव जिअ नेट गैया गारिया सलायबाय दै आंसो एनिथिं बायनाया आंसो आइथिं बायनाया आच्छा औ सरि औ नोंगौथार माबा जोंहा आसोला ना माब्रै दं ओइ ओमफ्राय नोंसा नानिनि चेनेलनि सायाव एसे खोथा दंमोनलै गाबोन फन खालामदो आंनाव गाबोन फन खालामलाय नोंसा नानिनि चेनेल माबा मोनसे खोथा बुंहरनो आं ओमफ्राय दे मोजां गुमैनो औ बैनाय औ नाथाय खोमसि आरोना खोमसि जाबाय दा गारि सालायफिनबाय नालाय लामायाव माने लामा लाइट गैया जाहैबाय ओमफ्राय ओरै सिगांनि गारि फैबा मोदानो आरो जोंनाव बेल'सो ओमफ्राय निजिमा मा होनदों आं ओंखारथ'नोसै र' मा होनदों दुगैनि गाज्रि मोनथ' नांला अके जागोन ब्र जागोन दे दुगैथां दे गाज्रि मोननालाय मा खालामनोब्रा सोर मानो गाज्रि मोननो मोना बयहाबो गावनि गाव डिउटि थायो औ गाव गावनि डिउटि थायो गाव गावनि खामानि थायो जानाय लोंनाय टाइम थायो नङा होमबा इउटुबा जाहोआलाय जोंखौ दे रायजोफोर ओमफ्राय जाहा बैनाया मा होनदों आंखो बुंदो नामा होनो हा कल खालामो नोंखौ बुङाखै बैनाय ओइ निकिताखौ बुंदों निकिताखौ हांगा दर सालायबाय थायोलै नोंलै स्पिड ब्रेकारबो नाया गारिया सालायफिनबाय लोगोफोर जों दा चेक पस्ट मोनहैथारसै जिअ नेटआव मोनगोन गुवाहाटियाव ओरै नांसिगोन सोबायासो आं दङ सिन्था गैया दाबो सापर्ट हो लोगोफोर दै आंखौथ' रावबो सिनाया आंनि चेनेलखौथ' रावबो मिथिया बेयाव सिनायगोन जागोन जाया सोना लाखानि नायनो र' बेयाव नांगोन नाङा नहीं होगा थेंक इउ बेयाव थाव सोनो नागिरबाय बेयाव जायालायनो ओमफ्राय जोंहा बैनाया मा होनखो नानि होननायखायसो बुंदो सानदोंमोन गुमैनो नङा बै निकितानि बिनानावना चेनेल दङ इउटुब चेनेल 31,000 साबस्क्राइबार दङ मनिटाइज जायाखै मानो होनबा लं भिडिअ होआ नालाय सर्ट भिडिअ गोजा नैखौ आं माखासे खोथा फोरमायहरदों आरो गाबोन मानि खारनाव दासिमबो मनिटाइज जायाखै ओमफ्राय ड्राइभारा लामाखौ मिन्थिथ'वादां ओंखायनो स्पिड ब्रेकारखौ फिसा स्पिड ब्रेकार होदोंब्रा नोंहावफोरालाय 55 जाबाय आच्चा 50K जाबाय 35,000 साबस्क्राइबार जाबायनो हाब मारै स्रय ओंखारलांजोबखै मानसिफ्रा 30 जननिफ्राय खेबसेनो साबाल'सै मायाव दहाय माबायना खेबसे गिदिंबायना गिदिंबाय फिन जायो सोर मा ओंख्रि जाखो अननानै फोरमायहरदो दे गुवाहाटि एयारपर्टआव थांगासिनो लोगोफोर थाबथाबायलायनो औ थाबदों ओइ नेटआ एसे माबा जादोंमोन ना गन्डगल जादोंमोन बे जेराव ओंख्रि गैया गुमैनो आच्चा ओंख्रि गैया आरोना थाबथाजोबनो थाबथानाङा होनब्रा थाबथाना होन दा खोनाफिनबाय दा
आलु पटल बाजिसो आदसा आलुजों पटल बाजि जायाखै थाबथागासिनो आदसा मानो थाबथागासिनो जाखो आप डाउन जादों खोमा नेटआ बिजों लायलांसै ना हा बिजों लायलांसै औ बेजों नङाबालाय बैनिफ्राय ओरै फैफिनदोंमोन दाखालि 500 थाखा लादोंबोला बेनिफ्राय ओरै थांफिननायाव थिग थाक दंमोनलाय माने मा नेम चेनेल नेमा नोंसोरनिया दिलिप नार्जारि बैसिना बैसानि चेनेल नामा नोंसिनि चेनेल नामा बेनोमोन नामा ना बे नङामोन नोंनि चेनेल नामा मा नाममोन खोन्थाहरलाय नैमोना साबसक्राइब ओमफ्राय जोंना बेदर लाबोगासिनोलै दिनै ओंख्रियानो आदसा निकिताना नोङो निकिताना मा नाम आंनिखौ खालामनोबा खालाम सोरबा ओमफ्राय बिनिखौ खालामबा खालाम फिलिप नार्जारि ब्लग गारि सिङाव गारि अबाव गैया Soragat dolong मोनबाय लोगोफोर बेक केमेरा होनि नै ब्रह्मपुत्र ओमफ्राय जोंहा रमेश्वर बसुमतारी मा गुनि नोंहा एयारपर्टआव थां जोंहा मा घन्टा जादों मा फ्लाइट गाखो फेरनो मोनै नामा देवरा हैद जाम्बा नोंनि सापर्टखौ नाङा नों ओंखारलां इडियट ननसेन्स साला बुरबक हारामि मूर्ख थां ओंखारलां नोङो नाङा जोंनो नोंनि भिउसखौ नाङा नोंनि सापर्टखौ नाङा नोंसानि बाबाखौ नोंसानि मामिखौ बुंबाय थां बे बाथ्राखौ दानना होलै कमेन्टखौ खालामना हो इंलेन्ड जाबाय इनकाम जायाखै ओंखाम जायाखै सुब्रेनिल स्मल मिनि शर्ट ब्लग जायाखै ओमफ्राय मा होनदों उरायदो बेखौ होनदों उरायाबा माथो उरायखोलाय उरायना हो लाब गैयालै जों बिदिखौ सैखाथारला बेबायदि मानसिखौ सैखाथारला जोङो मोजां कमेन्ट होनोबा मोजां रायलायबा फै मिथिबाय जोङो बेबायदिखौ नायनो हाखाथारला बर'नि जोलैनि हांगारसो नोंनो एक नाम्बार बर'नि जोलैनि हांगारा जाम्बा गावखौ सिगां नोंनि बिखुंनि मैलाखौ नायना लाग्रो बिनि उनाव मालायनि बिखुंनि मैलाखौ नायो मिथिबाय ब्लग खालामलै बेखौ खालामाबा माथोब्रा खालामना हो बर'खौलाय आं गारि सालायाबाथ' दहायनो मावखांसिगौ आं नांखाया आंनो बेफोरबायदि मानसिखौ माहा थांखो ब्र एयारपर्टआव थांगासिनो ब्र एयारपर्ट आलासि फैगासिनो दङ बेखौ लायनो थांगासिनो दङ सोर बेलाय आदानो जानो सोरथाय बियो रोङा साला गावनो बे जोलैनि हांगारा मोसौ गियाननि मानसि बेफोर नङाबा माथोब्रा आदसा होनदों औ जा एबि फंबाय माब्रै दं खबर सबर ओमफ्राय एसबि फंबाय गोजोनसो गिदिंनांसिगोन ना औ गिबि सिगांग्रो मालायनि बिखुंनि मैलाखौ नायनायनि सिगां गावनि बिखुंनि मैलाखौ नायना लाग्रोनांगौ नंगौना नङा रायजोफोर मालायखौ फोसाबनायनि सिगां गावखौ फोसाबना लाग्रोनाया गाहाम नङा होमबा
बैजोंसोमोन दा हा बैजोंसो बैसोमोनथ' आरो बैजोंबो थांजागोन दा थांजायो ओइ गिदिंनांसिगोन आरो ओइ गाहायाव ओरै हाबनांसिगोन बेयावनो मालाबा मावो ओइ बेजोंसो ओमफ्राय गेजेरावनो दंलै आदा दे फंबाय दे मोजाङानो ओमफ्राय हाथेरा थाखायोलै थाथों बेनोसो कमेन्ट होयो औ ब्रा ओमफ्राय औ होनना बुंदों जा एस पि फंबाया ओमफ्राय निखिताया हाथेरबाबो नायगा बबेजोंमोनब्रा थाबबायब्रा बेजोंनो सोनांगौमोन नों फिदिंफिनासो नै अबेबा ओइ सिगाङाव एम ए बिनाव थांनो एम ए बिनावसो थांगोन दा थांसै औ 9टा दासो 9टा जादों ना औ मोनहैगोन दा मोनहैयो पेट्रल पाम्प मोनहैनांगौलै खिन्थु पेट्रल पाम्प बबेखिनियाव दङबा ओमफ्राय जोंहा मा होनदों बियो भिउ औ नंगौ नंनायाथ' नालाय जोंनो बिदिनो भिउसखौ भिउसआलाय होदों खिन्थु कमेन्ट मोजां होबा मोजां जायो आरो नङा होमबा बेयाव बयबो किसुमाना मा होनो मोजां मानसिफ्राबो नायोथ' सिख्लाफोर दङ सेंग्राफोर दङ सोरबा मास्टारफ्राबो नायो सोरबा साख्रि बाख्रि मावनाय मानसिफ्राबो नायो नङा होमबा दा बैसोरनि गावनि गाज्रि आखुखौ दिन्थिना लानाय जायो आरो गावनि खुगानि रावा माबायदि बेफोरखौ दिन्थिना लानाय जायो आरो ना बिमा बिफाफोर नायो ओमफ्राय बारालाय होनो हाया बेफोरखौ नङाबा माथो बे जोमावनो जागोन हेटारसोलै खोनाबाय हेटार जोमावनो जागोन जोमाव बे मानसिया हेफैखायो आंनाव हेकार आरो ना हेकार जेनेबा मानसिफोरनि चेनेल खावग्रा आं लागायगौमोनसो आदा नोंगौ नङाबा माथो बेफोरबायदियानोथ' मानसिफोरनि लाइफआव दावराव खालामग्राया नङा होमबा फंबायमोन बा नोंथांमोन गोबां मानसिफोरनि लाइफआव बेफोरनो दावराव खालामो आरो नङालै हेटारनो औ बुजिदों बुजिनायाथ' हेकार नङा नो आदसा हेकार नङा ओमफ्राय बि फंबाया जोंहा मा होनदों फाग्ला मानसिफोर थाखायोलै मानसिफोरा बर'फोरानो मा होनदों हिंसा बांसिनलै नंगौ एकदम 100% राइटखा गावजों गाव सापर्ट होलायनो नागारै गावजों गावसो जि माने डाउनाव दोनलायलायो आरोखि लाइक दोन होबाय दे थेंक इउ एस बि फंबाय ओमफ्राय जोंहा फैनाया मा होनखो आंथ' दामगोनसो मोननायबा बिसोरखो नंगौथ' आरो दामजाखागोन बेफोरबायदि आखलबा मोजां रायज्लायफैब्रा बा बबेबा मोनसे आंनि पइन्टआ जायाखैबा बुंफैबानो जायोना नङा होमबा मानो बेफोरबायदि गाज्रि बुंनांगौ जाखो बिमा बिफाखौ लानानै ने आरो जोलैनि हांगार होनलायजासे मा खालामदों सोरखौ नङा होमबा हिटारसो नामा होनदों हिटारसो पेट्रल पाम्पआव मोनगोन नै पेट्रल पाम्पआथ' बे जराव ओइ गरसेसो लागावलाय कम्पिउटार ससेल' दहायनियासो बैनिया पेट्रल पाम्पआव दामनायासो पेट्रल पाम्पनिया एसामिसमोन र' एसामिसफ्रा बारा फैनो नागिरा ओमफ्राय जोंहा निखिताया मा होनदों एर'प्लेनखौनो लाना फैफादोलै थिखोना औ ओमफ्राय जायालै बिसोरजों फाल्थुसो औ नङाथाय माथो ओमफ्राय बिस्टि राम बसुमतारी फैदों जोंहा माबोरै ब्र' मोजां ब्र' खबरा मोजां नोंहालाय माबोरै खबरा मा बेदरलै गुमै दिनै ब्रयलारसो फैनाय मोनजाथ'वाखै संनानै गारबोजोब्बाय मोनजोब्बाय ओमफ्राय र' जोंना दायो गरसक मोनथारसिगोन MMBनि थाग्रा जायगाखौ मोनहैथारसिगोन ना दा बिथाङा माने बागदावलायगोन आरो ना बागदावलायगोन मा होनो
बिथाङा रुमाव गैया दा बाराव दं आरो बाराव मानसिया बागदावलायगोन आरो औ बारदावलायगोन बियो ओमफ्राय जोंहा एबि मा होनदों गावजों गावनो नांलायनो हाया आं दाखा सोरबा जि ब्लक नेम लाना फैना हाइड खालामला फैजोब्बायब्रा एथ' हिंसा मानसि थायोनो नङाथाय माथो नै दस्राखौ मा बुंनो ब्रमोन दाख्लै जोंहा सासे लोगोआनो थार माने सासे मानसिनि एलबियाव आङो जुगामि आइडिनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंदोंमोनलै जुगामिया नोंनोलै जुगामि आइडिखौ लानानै फैदो होनना बुंनायनो बिराद दाय जाबाय दाय जानानै ओमफ्राय गाज्रि कमेन्ट होबाय जेनेबा आंजों जादों आंखौ बुंबाबो जायोमोन जेनेबा ओमफ्राय बयखौबो बुंबाय बियो गाज्रि कमेन्टजों जेनेरेल गेजेरावनो बुंनानै लड ओंखारलांबाय ओमफ्राय आङो ब्लुखौ बोखार होनानै हाइड खालामहरबाय बेखौ दै गाज्रि बुंनायखाय दै ओमफ्राय बिनि उनाव आङो दसे थानानै दुगैखां एरखां नायबा संगिता होननायनि माबायाव लाइभआव हाबबा आंनि सेकेन्ड चेनेलनि नामखौ लानानै फुरा मानसिफोरखौ हाइड खालामगासिनो आरो ब्लु गैयै फैनाय माने हाइड खालामदों ब्लु गैयै फैनाय माने हाइड खालामदों बै माबाजों लाखादों गाहाय ओमफ्राय उनाव स्क्रिनशट लाखानानै अखानायै कन्टेन्ट लाबोबायनो मैयाना दाख्लै कन्टेन्ट लाबोबाय आङो ओमफ्राय दाय जाबावबायब्रा आंखौ दाय जानानै आरो उल्था कन्टेन्ट लाबोबावबाय आसोला कन्ट्रभार्सि कन्टेन्ट लाबोलायो पेट्रल पाम्पनि जेराव गैया जेबो नङा जाम्बा जानाय संबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो टिचारखौसो लोंहैखागौमोन औ नंगौथ' आरो नोंसोरजों थांफानाय बादि मोनलाय लांलायदोंलै नो आदसा जोंजोंसो फैफानाय बायदिमोन पेट्रल पाम्पनि जेराव गैया ओइ जेरावसो जोंजोंसो फैफानाय बायदि मोनलायलायबाय आरो ना दे ओमफ्राय जोंहा एसपि फंबाया मा होनदों आंखौबो खालामबायब्रा संगिता बाजै एन सिमाइनाव सोरबा जा फाल्थु आं ओरैबाय रागा जाबायना नों औ ओमफ्राय उनाव जोंहा ओइदिनखालिनो माबा नन बिटिसि बै आंनि सेकेन्ड चेनेल नामा नन बिटिसि नालाय आंनि सेकेन्ड चेनेल नामा नन बिटिसि नालाय बे आंनि चेनेलनि नामखौ लानानै हाइड खालामजोबदों ओमफ्राय गावहा मोनसेबो कमेन्ट होआखै आरो मोनसेबो कमेन्ट होखायाखै ओइलायथो जोंहा संगिता फैबाय ओमफ्राय हाय होनना बुंदों संगिताया हेल' ओमफ्राय एबिया मा होनदों आंनि नेम लाना हाइड खालामग्राया नो के खालामदोंब्रा बेनो खामोन आदसा बेनो जाखागोन ओमफ्राय जोंहा बहा थांदोंहाय जों दा एमएमबि थाग्रायाव थांगासिनो दङ एमएमबिखौ लोगो हमनो ओमफ्राय दा दसे थानानै जोङो एयारपर्टआव थांगोन आरो ना मानसि लायनो बेंगलरनिफ्राय मानसि फैगासिनो दङ सिसिलिया नार्जारि इउटुबार फैगासिनो दङ बेखौ लायनो थांगासिनो दा आंजों दंफायो सिसिलियानि बिदा फिलिप नार्जारि ब्लग इउटुबारा दंफायो आरो ना ओमफ्राय अन होनो जोंहा एसपि फंबाया अन ओमफ्राय संगिताया जोमावसो हाइड खालामदों गासिबो औ आं नामखौ लाथ'वाखैमोन आरोना जेनेबा दा संगिताया डाइरेक्ट बुंफैबाय मानो होनबा संगिताया रागा जोंबायना आरो आंहाबो रागा जोंदों थेवब्लाबो आं एसां माने नाम लानो सानाखैमोन आरो बेखौ आरो दाख्लैबो भिडिअ'आव आं नाम लाबावाखैमोन बेखौ आं गोरोन्थि जाबावदों बिनि चेनेलनि नामखौ होफानाया मानो होनबा बेखौसो ग्र' खालामहरनाय जागोन साला बिराद बुरबक बे माने सोरबा गावनि सायाव भिडिअ लाबोबा आंखौ कन्ट्रभार्सि खालामनो सानगासिनो दंखायो माने चेनेलखौ ग्र' जागौबानो ओमफ्राय लामाफ्रा देखाय एसे होनदों ओमफ्राय संगिताया जोमावसो
खालामदों रावबो खालामाखै भिडिअ मोनजोबबाय बिनि फुल औ नंगौथ' आरो पेट्रल पाम्पआव पेट्रल ओरै आगदा नायबाय था ससे थांबावनांगौ बेनाथ' आंनाव KLM ग्रायाबो बेनोखा नोंनाव खालामग्रायाबो औ बेनोखा ओंखायनो बिदि मानसिनो ब्लुखौनो होथारनाङा साला ब्लु होथारनाङा बेबायदि मानसिनो एत्थ' हिंसा थायो आरोना जोंनि बर'फ्रा गावजों गाव सोरबा सासेजों दाय जालायबा गासैजोंबो दाय जायो फाग्लासो बिदिथ' नङाना हमना ला आंजों दाय जादोंबा संसार नाङै जोंनि बर' सुबुंजों माबोरै दाय जानांगौ जाखो पेट्रल पाम्प गैयाबा आन्दायगोनलै पेट्रल पाम्पआ ओरैबो दंमोन अबे जरावमोनथाय ओमफ्राय आं रागा जाबा फुल फट' आबो माबायदि मानसिखौलाय गवामोन बे आंना डाइरेक्टखा औ ओमफ्राय दंलै फाग्लानो बर'नि गेजेरावनो औ नंगौथ' आरो MMBआ दाथालपारायाव थायो होनदों नामा दाथालपारा गनेशपारायाव थायो पेट्रल गैयाबा बोरै जागोन थाबोजोबखो नामाखो सोमोन नामा ओरैबो थाङा बे MMBनि माबा बार खाथियाव दं आरो दंनायालाय ओमफ्राय जमल हाय हेल' ओमफ्राय संगीताया सारजनि हाय होनना बुंदों मोनाबा मोननाय नङा ना इथिंजाय बन्द जागोन ना बैनोमोन खोमालै पेट्रल पाम्पआ दाथालपारा गनेशपारा एखेखा आच्छा मोनाबा बन्द जायोना आंहा दाथालपाराखौ बारा मिथियालाय औ बेनो पेट्रल पाम्पआ बिमा संगी होनना बुंदों ओमफ्राय जमला मा होनो जमल माने मा जायो दे खिन्थालाय आं एक्सिडेन्ट जानायासो निकिता होनदों जमल माने मा जायो दे खिन्थालाय आं एक्सिडेन्ट जानायासो निकिता आच्छा निकिता सार ना नोङो दे ओमफ्राय बायरायाव थानायखायसो गबाय बे बेथाया बुद्रुनानै लायगौमोन आं औ नों कमेन्ट हरदोंना बिनि भिडिअ'आव आं नुखादों दानजोब्बाय खोमा कमेन्टखौबो ब्र' अन्नानै आलब्रेड फनखौ हरनो हागोन नामा ब्र' बिराद गोबाव जाहांबाय दाबोनो मोनाखै ब्र' बुजियासै आङो बिस्थिराम बसुमतारी ब्र' अन्नानै आलब्रेड फनखौ हरनो हागोन नामा ब्र' बिराद गोबाव जाबाय दाबोनो मोनाखै ब्र'नो बुजियासै आङो ब्र' मा होनखो ओमफ्राय बै खाथिनि सुबमावनो खामानि
मावखांबाय आंहा दा सुबमाव आदसा बे पेट्रल पाम्प खाथिनियाव ओमफ्राय जामाला मा होनो जामाल माने समायना सेंग्राफोरखौ होनोलै दुबाइयाव आदसा नंगौ नामा बा एस बि फंबाय संगिता बाजै औ नोंबो भिडिअ लाबो बिनि बांद्राय खालामबाय थाबानो औ ओमफ्राय बिनि चेनेलनि नामखौ होनाङा दै होफानाङा फटकल' हो बिनि चेनेलनि नामखौ होनाय माने ग्र' खालामना होनायसो जागोन बेखौ मिथिबाय बिनि चेनेलनि नामखौ होफाथारनाङा बे माने सोरबा चेनेलनि नाम होफानानै आंनि भिउवार्सफ्राथ' नायबा माने आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफ्रा नायबा माने गावनि भिडिअखौ नायहैगोन ना थांनानै नैबेखौ बिराद खायदा लागासिनो दं बियो कन्ट्रभार्सि खालामनो ओमफ्राय बि मुसाहारि फैदों जोंहा हाय हेल' होनो हाय हेल' वेलकाम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बे हरनि समावबो नोंथांमोना फैनानै आंखौ सापर्ट होबोनायनि थाखाय बे दिफु खाथियावनो शुभम बिल्डिं दं नाय ब्रन्द औ दहाय नुहरनाय बायदि मोन्दोंमोन आङो ओइथिंजाय नैबेनो नामाथाय बिल्डिङा थाखो माबाया ओमफ्राय निकिता वाइफाइ हरबाय जोंहा अनलि फट'ल' हो भिडिअ बानायब्लाबो औ फटकल' हो सालाखौ बिनि चेनेलनि नामखौनो बुंना होना सोर मानि दावराव जादों नोंसोरलाय हा सोर नोंसोरो ओमफ्राय बि मुसाहारिया मा जादोंनो एस बि नेनानै दं आं र' नामदों औ आगदाजों ओइलाय मोनसेया ओमफ्राय संगिता बाजै औ बिनि नेमखौ दा हो अनलि फट'ल' हो औ नेम होबानो माने बे चेनेलनि नेमखौ होबानो ग्र' खालामगौबा सानथारदों आरो बियो खेबसेयावनो मोननै दं नै साला एस बि होनना बुंदों जोंहा होना हो मोनाखै बेसे गोजान दंबावब्रा बारा गोजान गैला माबायदि फैयो बाइकआ बिराद खस्थ' मालायनि माबाजों फैबाय थाखादों लाइभ होखादोंलै रं राइडआ नुगासिनो दंखायो नै फैगोन माथो बेलाय खिन्थु लगे लगे डाइरेक्ट एक्सिडेन्टखौ होनो हायाना आजिखालि स्ट्रिक जायो लगे लगे माबा जाखायो स्ट्रिक फैखायो फाग्लासो एक्सिडेन्टखौ ब्लार खालामना होनो हायो औ नै दा बे लाइभसोना थैफोरखौ होआबानो जायो औ ओमफ्राय जोंहा एबिया अन होनदों ओमफ्राय बैनिया बे जोमावना बांद्रायबाय नो औ बे हिन्जाव मोननो रोंखालालै बे जोमावा खोनासंबाय थादों बे जोमावा दा सिरिनो जोमावा सिरि खोनासंबाय थादों दायो ओमफ्राय संगिताया अन होनदों ओमफ्राय मा ओंख्रि जाखो संगिता आरो एबि फंबाय एसबि फंबाय आरो गासिबखौबो सोंबाय आङो अननानै फोरमायदो सोर सोर जाखांखो बेसे गोजान दंबावोब्रा बांद्राय गोजान गैला माबायदि खना खनि गावहा नैथिं थायो गावहा बेजों थांबाबो जायो ओमफ्राय गाव थाग्रानिफ्राय ससे फैनानै थांबाबो जायो नै बिथिं गाखोलांनांगौ दे एमबि थाग्राया नैबे लामाजों गारि ओंखारबोनायजों हाजो सायाव नायगासिनो दंना बे लाइभखौ जानो मोनथारसिगोन एमबिखौ दखानाव लोगो हमहैखानोसै डाइरेक्ट खबरबो हराखै जोङो थांगासिनो होननानै लाइभ नायदोंबा नुगोन आरो बे साला औ संगिता बाजै मैया जा गाज्रि कमेन्ट ना गावनि एलबिआव खननै जाबाय आं बिदि गावनि एलबिआव गाज्रि कमेन्ट लिरनाय आदसा ओमफ्राय जोंहा संगिताया लकेलाव रुसि आलु एवनायसो आदसा लकेल दाउ आदसा बरिया आंना आलु दाल मटर पनिरमोन आदसा थेंक इउ ओमफ्राय आखलानो लाजालालै बेना नेम दालासै बेखौ औ नंखागौ डाइरेक्टखा मोनाखै ससे थांबावनांगौ ओमफ्राय बे जोमावा सोबनि एलबिखौ नायबाय थाखायो बे दाउलायानो लागाव हाब अबेनि दाउलाय बेलाय मोनसे स्ल' खालाम मोनबाय बेनो
बुला किलोमिटार किलो एसे साइडआव लाखिनांसिगोन नै बेयाव थायो दै MMB आ नैबे बिल्डिं सिङाव दं दायो बाराव जोङो एसे ओरै आवगायनानै फिदिंबोखादो नै जराव दोनफैनोसै दोनजागोन दोनजायो सासे नों मा जोङो दोनजागोन दोनजायो दखान खुलियो दोनलायो नैबे गेट सिदाल' दोननाङा फावसाय ओंखायनो नायदों र' आं ओंखारनोसै गेम गेलेनां एसे औ दे ओमफ्राय MMB खौ देखायदोब्रा सिरिनो औ देखायगोन जागोन ना नायलाय ओमफ्राय आलब्रेडनि फन नाम्बारखौ दंब्ला हरदो ब्र आलब्रेड माने आलफ्रेडनि फन नाम्बार गैया ब्र आंनाव जागोन नामा नायलाय आलफ्रेडनि फन नाम्बारबा आंनाव हले गैया दे दुखुदामोन जागोन दे ओमफ्राय खासिया सिख्लाजोंसो रायलायबाय थादो बे MMB आमायसोआनो आच्छा ओमफ्राय संगि मा ओंख्रि संखो होनो औ मा ओंख्रि संखो खोनादो हा मोहन कोड আছে मोहन उলাই দিবি তালে লাত মারি কেনে হ্যাঁ লাত মারি উলাই দিবি তালে তা ওই শালা এই নে দোকানে নেই नै ओइ नों माथो सोरबा खासिया सिख्लाजों लाइन मारिगासिनो दंनो कमेन्टआव बुंगासिनो जानाय नायदो नै ओइ नै खोनायासै बायद' खोनाना खोनायासै ओइ नै लाइभआवब्रा लाइभआव बोसि जानो नै साइडनि एबि दाउ बेदर आलु एवनायनो MMB खौ दाखालि नायखुमाना फैदों आं सिखाव बायदि आच्छा एबिया नोंखौ दाख्लै नायखुमा थांदोंनो सिखाव बायदि ओमफ्राय संगि गोथाव दे होनदों औ ओमफ्राय जा संगिथाया मिनिदों ओमफ्राय नै खासिया सिख्लाया होनदों औ MMB ना मिनो एलाय खासिया सिख्लाया नै खासिया सुवालिथ' जेबो नङा ओमफ्राय ज' थांगोन नामा थांला जों ओरैनो नोंखौ इयाव लोगो हमनो होननायखायसो लाबोबाय बेखौ थाया सिसिलियाखौ लायसै ओमफ्राय दायो मोनायाव जोंनाव हाबैसो ओंखाम संखाजोबो उनाव हा होमबालाय आं थांगौमोन ना थांगौमोन 10थायाव फैबानो जायो होनबा 10थायावनो 11थायाव लिरनाय जागोन दाबो जेबो नङाना थांफायोबालाय जानो गवाना आं नुवाखै 1 घन्टा लाजोबाना बेनिफ्राय एयारपर्टआलाय दा आं सम मोनथारा फैब्ला दिगदार फिलिपफ्रा दे खबर गैया ओमफ्राय दा मा खालामो मा खालामनो जायो हा गाबि खावगासिनो दं नै थांदो दा नोंसोरो मा खालामगोन खालामा थांदोब्रा नोङो गावनि गाव डिउटि थाबो डिउटियाव थाहैदो जों बिदिनो थाथ'लाबायनोसै ना दसे ओरैसै आरामनो ना औ नुबायना लोगोफोर MMB खौ नै सोरबाफोर गोदान दंबा बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो फिलिप नार्जारि ब्लग दे फिलिप नार्जारि ब्लग औ एन्थनि नार्जारिनि बिदा सिसिलिया नार्जारिनि बिदा जों दा सिसिलियाखौ लायनो थांगोन आरो ना एयारपर्टआव सोरबा अनोबा अननानै साबसक्राइब खालामहरदो आं एसे बिजिमोन रायलायस्लाबनो हायासै आरो ना आं ओमफ्राय आच्छा गुना नायखुमारदो जोंहा संगिताया
ओमफ्राय बैनाया मा होनो बैनायसो ना नानिसो जागोन ना MMB आमाइसो लागावदो होनदों औ ओमफ्राय आमरमास माखौ होथारदों मिनिफैनाया मा खबरनो मोजाङाबो मोजां नै फिलिपआ नै एसानि बिनानावखौ लायनो थांनो नागिरदों जों नुबाय दे MMB सनाखौनो आदसा लागाव आं MMB नङालै बे नङा बे फिलिप नार्जारि MMBआ बै सिङाव दङ बै सिङाव ओइ मालाय जौनि मालिकसै MMBआ टेनसन गैया आंखौनो MMB सानबाय नामा बोरो मानसिफोरा नायलाय आंखौनो MMB सानबाय नामा भिडिअबो लाबोदो गुमायनो औ भिडिअ आदसा दा सिसिलियाजों लोगो हमनायखौ ना दा लानोसै एसे ससेसो लानोसै हाय फिलिप नुदों नै आबर बसा SB आ अन रोजा फंबाया रुमाव थांनो नामा बेनाव गुगोल एडसेन्सखौ एप्लाइ खालामना होलांखानि औ दा मबाइलासो बेयाव दं माबा दखानसेया दसे रुमावसो मा खबर फिलिप मोजां खबर मोजां ओमफ्राय एबि बसुमतारी फंबाय जा अन होनदों ओमफ्राय नानिया होनदों आरो ओमफ्राय आब' रमासा अन सिनायहरलायलायाखै आंखौ आं बेखौनो बायदि मोनहरखादोंमोन खर'खौ नुहुराखैना गस्ला ड्रेसाव बेखौनो बायदि मोनहरखादोंमोन आङो बेयाव दङब्ला आंसो माबा बिहैनो सानदोंमोन ओइ माबोरै नुदों माबोरै मोनदों मानसिफ्रा गोसोफ्राव लोगोफोर कमेन्ट खालाम अननानै बालन्दाफोर आब' रमासा अन एबिया अन ओमफ्राय संगिता नायखुमादों आरो ना मेगन थाइसेजों ओरै नायखुमादों संगिताया ओरै ओमफ्राय एसपि फंबाया मैयानिया नामा MMB आनो मैयानिया नामा मैयानिया माने आं MMB नङालै हमनो हायासै आङो एसपि फंबाय MMB नङा ओमफ्राय नानिया ओरै खालामदों सोरबा सिथ्ला जौ लांफैबाय खोमा नै अमा बिनारिस बादिसो नुदों हा मा अमा बिनारिस ब्राब' हिर'फोर नुदों सनाफोरनो लागाव बरिया हाफ पेन्ट गाननासो होबोखादों आं नुवाखै हाफ पेन्ट गाननासो लागावखायो आंना एयारपर्टआवबो हाफ पेन्ट गान फ्लाइटआवनो माबाजोंसो थांदों आं हाफ पेन्टजोंसो थांदों बेंगलराव फाग्ला आङो मिनिदों जोंहा स्मिथानि LBआव लोगो मोननाया औ स्मिथानि LBआव लोगो मोननाया चाइनिस लिरनायखौ स्मिथाया मा होनबाय थादोंमोनलाय चाइनिसखौ बावलायबायसो लांनानै सिनायसे ओमफ्राय आङो बिबु लिरनायखौ मा होनदोंमोनलाय ब्लु फाग्लासो हेल' रमास हाय रमास अमा बेफारि बादिसो नुदों अमा बेफारि बायदि नुदों जोंखौ बिदि नुखायो बरियाना शिलं बेफारिफोर बायदि सानैनिखौबो नायलाय उदैखौ सानैनि उदैखौ नायब्रा नै ओमफ्राय लागे रहो ओरैसो ओमफ्राय हाफ रमास होनदों आबर नानिया मिनिबाय ओमफ्राय आबर रमासा हेल' होनदों आरो आं बिश्वकर्मा मानिदोंब्रा नङाबा लोगो हमजागौमोन आदानो औ ओमफ्राय नों बबाव थायो फंबाय नों बबे जायगायाव थायो होनदोंमोनलाय र' माम जानि आं एन्टि आगोन औ दे जा दे बाजै सना जाहैथां ओमफ्राय खम जारलासो ना होनदों औ ओमफ्राय गोला नोंसोरनो मा गोलाब्रा हाय गाइस होनदों फिलिपआ ओमफ्राय फिलिप आदाखौथ' सिनायदों र' आंना आदसा सिनायदों ना सिनायदों फिलिपखौ सिनायखादों आरो ना ओमफ्राय जोंहा फुटबल बादि
जाबाय नोंसोर आदसा फुटबल बायदि जाबाय आरोना जों धुप लायनोसो जासिगोन होनबाथ' ना आं एयारपर्ट खाथियावनो थायो पलाकबारियाव दारापुरजों हाबबोना आदसा एयारपर्ट ओमफ्राय एसपि फंबाय अनन पलाकपुरजों हाबनानै आरोना दे सोर आलासि रादा होनदों आलन बरगयारि आलासिया माबा फंबाय सिसिलिया नार्जारि इउटुबारा बेखौ लायनो थांगासिनो जों दा एयारपर्टआव थांगोन आरोना नै दा MNB-नियाव दंफैयो जोङो ओमफ्राय मानसिफोरनि मोखां नायनानै मा होनो हाग्रानि बादिसो नुयोना आदसा ओमफ्राय नानिया मा आं ओंखाम जानोसै गुमैनो औ दे फैनाय दे जादो दे जाहैदो स' नोंसोरो दाहाय सिसिलिया नार्जारिखौ लाइभआव नायगोन ना भिडिअ बानायनानै गाबोन होनांगौ आङो खोन्थाहरलाय कमेन्टआव दे जुदि दाहाय लाइभआव नायनो लुगैदोंबा दाहाय लाइभ लाबोफिननोसै आङो दायो दोनथ'नोसै आरोना नोंसोरबो ओंखाम जादो दसे रेस्ट लादो नङा होमबा 1 घन्टाबो जाखासिगोन नालाय ओमफ्राय जुदि लाइभआव नायनो लुगैदोंबा दा 11टा बाजियाव लाइभ होनोसै आङो ओमफ्राय सिसिलिया बहा थांनायनो सिसिलियाया बेंगलरनिफ्राय दा गुवाहाटियाव फैगासिनो दङ माने आसामाव फैगासिनो न'आव दा बेखौ जों गुवाहाटियाव एयारपर्टआव लायगोन आरोना आब' रमास अके आदा होनदों औ ओमफ्राय दानो ब्र' होनदों बिस्थिराम बसुमतारी दानो माने लाइभ दोननाया ओमफ्राय सिनायो सिसिलियाखौ बिनि भिडिअ नायबाय थायो आं आदसा दे मोजां ओमफ्राय जा बैना मा होनदों भिडिअ बानायबासो मोजां जायो गुमैनो औ भिडिअ बानायसै ना अन होनदों एक्सुवेलि लाइभआव बयबो नायजोबखाया नङा होमबा भिडिअ बानायबा लाइभआवबो होजायो लाइभआव बयबो नायजोबखाया ओमफ्राय होनदों जोंहा माबाया आब' रमासा ओरै लायदो ओरै दै बिनानै MNB-नाव औ आरो बे गोजाखौनो लाबो गोजाखौनो बिना लाबो बियारखौनो दै गुसु बायदि गर लोंजागोन बे ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय एसपि फंबाया होनदों आंबो सिनायो सिसिलियाखौ बिनि भिडिअ नायबाय थायो आं आदसा दे थेंक इउ 6था जायो आंबो मानो होनबा बिदामोनजोंनो लोगो क्लस फ्रेन्ड जाखाजोब्बाय नालाय जोङो आरो खाथिनिखा जोङो मोनसे जायगानि गोजाखा नालाय जास्ट गामियाल'सो गोजान जालायो एसे होनदों जोंहा एबि फंबाया लाइभखौबा सानैसोल' नायो औ लाइभखौबा सानैसोल' नायो नंगौ नंनायालाय हमना ला लाइभ होफै थानाय जि सानैसो नायबाय आरोना भिडिअफ्रा जाखो 7 मिनिट 8 मिनिट बानायबा बयबो नायो एसबि साल्थे मा खालामदोंनो एसबि साल्थेखौ सोंहरदों जोंहा एबि फंबाया औ होनना बुंदों जोंहा बेखौनो माथो गुसुथार होनदों ओमफ्राय बेखौ एसे खम नुदों माथो नों गुसु लोंदो आं गुसु लोंनाया गगा मोनहांसो मोनगासिनो एसे माबा लोंनि र' MNB-आ होदों बाबा गुसुथार
आयु मासि गोरालै एबि सालथे आं दा रुमावनो दं होनदों एसबि ब्रा ओमफ्राय जोंहा गोदान आपडेट फंबाया फैदों एसबि सालथे बहा दं होनदों जों दायो एबिया गुवाहाटिथिं दङ बालाजि खाथियाव दङ गनेशपारायाव ओमफ्राय दा एयारपर्ट थांनो नागिरदों नै जोङो एसे माबा लोंदों जोङो गोदान आपडेट ड्रिंक ओमफ्राय जोंहा एसबि सालथे आदसा होनदों आरो गोदान आपडेट फंबाय मा खबर गैला माथो खारजोब्बाय औ आं दोननोसै होनदोंमोन ओमफ्राय एबि सालथे बहा दं डिउटियावनो दं नामा दालाय होनदों जानो डिउटियावसो दं नामा एसो दंथाय जोंहा एबि फंबाया डेन्जार नुखायलै ना गेन्द्रा बा फाग्लासो नन स्टप जोंबायदि संखायोब्रा गथिबावबो थाङो जोंबायदिया समायोबा ओमफ्राय आं दंलै खाराखैनो आदसा दे खारनाङा थान्दा नामा दंलै थान्दासो एकदम गुसुथार दैया गुवाहाटि रायजोलै गुवाहाटि रायजो रायज्लायनो समान गैया नोंसोरहा गैया आं माबा फुलुंसो हरलायनांगौ फाग्लासो लांफानांगौ दा गामियावनो जोब्बाय रायजोफोर नै सालथे एसे फुजा मा फुजा जाखो फुजा मानिदों दे मानिबाय थालै गोदान आपडेटआ मा होनदों बे समाव बेरायनो मोजां जायोना गुवाहाटियाव औ बेरायनो बिराद बया नाङो ओमफ्राय दा एयारपर्टआव जों माने सासे इउटुबारखौ लायनो थांगासिनो दं आरो ना बेंगलरनिफ्राय फैगासिनो दङ नोंसा बिनि सिस्टार सिसिलिया नार्जारिया गोदान आपडेट सिसिलिया नार्जारिखौ सिनायो दा एन्टनिनि बिनि बिनानाव फिलिप नार्जारि ब्लग आरोना बिनि चेनेल नामा फिलिप नार्जारि ब्लग ओमफ्राय एबि सालथे नंगौ दे मानि आंना गैया दिनै फुजाबो मिरामिससो जाबायनो आदसा गोदान आपडेटआ औ होननांदों ओमफ्राय अबाव दं होनदों रमायना जों गुवाहाटियाव दङ मेन गुवाहाटि सिटि खाथियावनो दङ जों गनेशपारायाव एयारपर्टआव थांनो नागिरदों एयारपर्टआव थान्दा कुल नामा होनो थान्दा कुल अन जोंहा एसपि फंबाया थेंक इउ स' माच नोंथांमोना सोरबा 10 जन मानसिया लाइक होबाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम गोरबोनिफ्राय साबायखर जासियो एसबि सालथे एसे मानिबाय उफाय गैया ना मानियाबाबो जाया औ मानिनांगौ मानिनांगौलै जोंना नै बिदिनो जाथारालै मा होनो गयबो जाया फाग्लासो बिदि बोरै जानांगौ जाखो दैथ' लोङोथ' बोरै जाखो माथो रावबो गैला मैया थाइजौ बानायबोनायनो दा थामजौ वारिंआनो फैला माब्रै मा माब्रै वारनिं फैया
फैबाबो दहाय डाइरेक्ट खनसे फैखादों 2GB कमप्लिट जाबाय होननानै फैगासिनो दंबावो 5G जाबाय नालाय 5G नेट नांबाथाय न' टेनसन आरो ओरैबायदि ओमफ्राय जोंहा 5G नङा ना मबाइला ओमफ्राय जोंहा SB आ मा होनो AB सालथे औ मोजां दे होनदों ओमफ्राय जोंहा AB फंबाय मा होनो खम जारलालै सयथिबो होनबालाय जेबो जायाबानो औलै जेबो जाया फाग्लासो SB सालथे जायोब्रा ना बेदर मिरामिससो ओंखाम नामा अब्ला खम जारलासो औ बिराद जारला बिजों ना खम जारला बेदर नङा खम जारला नङा बिराद बुरजा जारलासो ना बिजों बेदर ओंखाम AB एकदम सालथेआव होनदों नै बेखौ होनायाव माला होआ नों हाइस नामा नों न'आवलाय बिदि फिसानो नङालै बे बेलेग चेनेल नोंनि नङा आंनियानो ब्रा अ चेनेल गोदान ओइ मिसना ओइ मिसन सिगांनिया मिसन फुजिबाय बानायनाय सिगांनिया नङा औ औ आजोरा औ लेहरलायनाय औ खालामनाया औ ओमफ्राय जा एबि फंबाय मिनिदों ओमफ्राय एबि फंबाय SB सालथे होनना बुंदों हाइ स्पिड थांदो आरो दा कन्टेन्ट सेरिं नामा सोर आं सोआखै सोगोन र' लासै लासै सोलांगोन आं बारायबाय नै मोनबेसे दं नोंनाव मा चेनेल आं मेन बे मोननै सालायग्राया बे बेलेग ओरैनो दंदेरोलै दंलाबायो नै बेखौ बाहायनाय जाया नै बे मोनसे बाहाया बेयावबो भिडिअ हगाराखै जानो ओरैनो होलाबायदोंमोन बे मोनसे दं ओमफ्राय आरो सासे मानसिनि गुगोल MMB नि गुगोल एडसेन्स पिन एप्लाइ खालामनांगौमोनलै लोगोफोर आं एसे सोंस्लुदों र' डकुमेन्टस दंफाखायोना गैफाखाया बे सालथि मोजां ना खबर होनदों नों डकुमेन्टसखौ साफायना लाखादोंमोन नामा गैया दं हरलाय लक खुलिलायबा टाइम गैया आं दा जेबो टाइम गैया लकखौ खुलिहरदों आं मावनोसै खामानिखौ गैया टाइम गैया रक खुलिनो हरब्रा गावबो नायथारगोनब्रा मासथिनि एक आदि आरो आधा घन्टा ये बहुत किबा एकदमबारे फ्री फ्री घुरी थाকি কি তার মানে তাই কি নিজে চাই থাকবো নাকি মই বনাতো लोंगोन नामा लोंखांबाय माथो दै बेथ' लोंखाया आं मिथिगौ फिल्मफोरा लोंखाया नोङो बे लांगोनसोनो नांगोन दा मा खालामगोन ओमफ्राय आंखौ लांफाखायो दा ओरैनो थाङोबालाय ना ओमफ्राय दा दोनबोफिननानै सोंसो लोगोफोर बे सोर नायलाय सोरखौ होखोबा हरदो आं खालामसै नों हरदो न'आव खेवनानै दखानसो साफायनो दंखायो दा ओमफ्राय आं नायनाङा जाहैबाय है नायबाबो नों मिलायबाव थाखाया बेफोरखौ गैया आंबो नायाखै नायनायालाय बिदिनो ओमफ्राय सोंहरफिनला जोंहरसै ओमफ्राय बेखौ नायनानै मा बुंबाव नोंलाय सिगांनिफ्रायनो नायाखै नोङो मनिटाइज एप्लाइ खालामनायफोरखौनो मनिटाइज एप्लाइ कराय साइ नल'लै जेहायबो गुगल पे एप्लाइ करा सामो गुगल पेनि खामानि गैया नायनांलाया दा थान्दा माइना बानायगोन र' थान्दा माइना बेयाव आराम जिरायना बानायबाय थांजोबनांगोन गैखाला टाइम गैखाला हेल' बुखारजोबखो अन एबि अन ABCD मास्टार मुखर हागिरदि माया मा फैसा हैद साला गोदाव सोराव ओइ लेथन साला लेथन अखन्दा हाब लेथन अखन्दा फैदोलै नै लेथन अखन्दा फैदों सालथे नमस्ते सालथे दा एबि फंबाय अन खोमसि खोमलाव ओमफ्राय थुलुंनि फैदों थुलुंनानि लेथन अखन्दा थगायसुला
हाब थुलुनि बिमा फैदों माथो थुलुनि बिमा हेलौ हाय हेलौ बाब रे बाब मालिकखौ नायदो फराय हो बेखौनो बुंदां आलासिया बाब मा होनो सफैबाय ना सफैथ'वाखै आलासिया दा 11थासोआव मोनफैगोन आलासिया सफैथ'वाखै आंथ' आलासि नङा नालाय आलासिया दा 11था बाजियावसो मोनफैगोन रदै मा एयारपर्टआव होनो रदै कमेन्ट खालामा मा होनो खालामला नामालै होनदों कमेन्ट खालामला नामालै होनदों जानो मानसिफ्रासो खालामगोन नामाथाय ओमफ्राय एसबिआ अन थुलुनिया आंनिसो अखन्दा फिलिप ओइ साला लाइफफ्राव बिदि आंनिसो नोंनिसो होनो हामा दै रायजोफोर मोजां कमेन्ट लिर हामा दै हामा बिदि सेलायनाङा बिदि सेलायनो हामा आंलाय नोंखौनो आलासि सानदोंनो बिसा बिनानावफ्रा सिसिलिया आं नार्जारिया आलासि नङालै बिसा बिनानावखौ लायगोन दा एयारपर्टआव MMBनाव दंफैयो नै दा MMBनियाव ओमफ्राय जोंहा जोनोम मोनफैदों जोनोम सिख्रिफोर गैया नामा सिख्रिफोर थायालै इयाव सेरफ्रावनो गैला सिख्रिबो गैला दहायसो फैलाबायदोंमोन माल लांफैदोंमोन इयाव थांजोब्बाय मालाय सिख्रिफ्रा जोनोम जायालै बे जायगायाव आंनिसो अखन्दा फिलिपनो ओमफ्राय आं जेबो खोनाया फिलिमसो नायफैदों आदसा आं मा फिल्म नायखोलै बर'नि थै ना मा नायदों बियो थुलुनि बिमायालाय ओमफ्राय जोंहा जोनोमा मिनिदों आरो ना जोनोमा बहानि जाखो जोंहा दिनैसो फार्स्ट टाइम नुदो अननानै फोरमायहरदो जोनोमखौ जोंनि बे LBआव एकदम बरायनानै लानाय जाबाय गोसो गोरबोजों फखद मोदोमजों नायनोबा नैबे किं फिसारजों बरायना लानाय जाबाय आरो ना जारला जागोनलै बिबिबार एन्ड रेस्टुरेन्टआव नै बेजों बरायना लानाय जाबाय आरो ना थैसाम थुनो बैलाय थुलुनिया थैसाम थुनायदों मालाय अन लेथना मा होनदों नों मा मिनिथ' फिलिप अखन्दा नों ओमफ्राय जोनोम एन्टिनि मा होनदों क्रेसखा आं मा होनखो क्रेसनोलै नोंनि माबा मा होनो क्लस लोगो क्रेस मा होनखो फ्रेन्ड थारमाने जानो क्रेस आं माने लोगो हमथारगौमोनलै दहायनो नोंसोरखौ फैदों होनना मिथिबा आं दा एसे लाबायना बिनिखायनो लोगो हमनो हाथ'ला आरो नानो दे जेबो नङा लाबाबो अरजायालै आरो हमथारोबा ओइयाव माबायावल' मा होनो आंबो होननो सानदोंमोन बे सुनि LBखौ नुनानै जारलासो नामा हाबालासे थानो SB बड' जारलासो नामा माया जारला जाखो SB बड' नामा माया जारला जाखो SB बड' दे थुलुनि एकदम ओरैनो गुसुं लिरनांगौ बारा गोलाव लिरनाङा कमेन्टआ जोबो बारा गोलाव लिरबा फावथेन गोलावा फैबाय हनै लागाव लेथना उन्दुनो ओंखारला आं थुलुनिखौ नुना अखन्दा फिलिम नै बेखौ नुबाथ' आरो उन्दुनो ओंखारबाय नङा खोमा नोंसोर नैबेखौ लेथन सालसेया बेखौ लेथन अखन्दाया बेखौ नुबाथ' उन्दुनो ओंखारनाय नंला नाय आरो आं एयारपर्ट खाथियावनो थाखायोनानो होमबालाय दसे लोगो फैदो गय जाहोहरदो जोंखौ गय एयारपर्टआव गय जाहोदो फिलिप सनासो दा होद आं फिलिप नङा फिलिप सनासो दा ना थुलु बिमा आं फिलिप सना नङा नोंलाय माथो सिनायखायोलाय सिसिलिया नार्जारिखौलाय बेखौनो लायनो थांगोन आरो जों दा एयारपर्टआव माबोरै नुदों जों सानैखौ कमेन्ट खालामलाय एकदम बुन्दा नुखाथारलै गेलेग्रा बायदि नुखायो दा एकदम खेबसे सौगासिनो थांफालायनाय गारिया नाहरनै गरमथारलै लोगोफोर गरमथार
मिनिदों आरो थुलुनिया नायनि र' दे नाय नायनि नाय र' ब्र होनदों आदसा आदसा दे फावथेन गोलावा मा होनदों अ माइ गड थांनोसैलां आंबो फै नुना लागायनोसैनो देखायनो लेथन माखौ नै जादुखौला नायनोबा लेथन ब्र जादुखौला नायनोबा जादु दारि गोलाव नायनोबा नै बांगाल बियो सोर लेथन अखन्दा नों सिनायदों बियो सोर कमेन्ट खालामला लेथन बियो सोर बाब थुलुनि मा होनो आनैसो नायलाय जायगायाव थाना माबा फन खालामलाबाय मा फन खालामखो गोदाव सोराव फन हरलाबाय जायगायावनो दङ मानसिया बरिया एसबि बरिया बर'जों मा होनो बरायनायखौ होनबाय खम मा होनो जारलासो थुलुनि बिमा मा जाखो ना फ्राय दालिसो बाब गोथावथार माथो लेथन सालथे गैयालै आहा मोनजाथ'वा नै दानो लेथन सालथे सिचुएसन एसपिरि बेट देखायब्रा र' सिचुएसन एसपिरि बेट लेथन सालथे फैद' लोगो जानोबा एन्थनि नार्जारि फावथेन गोलावल' बबाव एन्थनि नार्जारि नुहुरलायखो दे जानो आं एन्थनिनि बिदासोब्रा थुलुनि आं आनैसो माजों सोलाखो दिनैलाय ओमफ्राय एबिया अन ओमफ्राय एसबि फंबाया मा होनखो बियारजों बरायनायखौ होनबाय खम जारलासो होनो ओमफ्राय जा थुलुनिया ना फ्राय दालिसो जोंहा आदा लेथन ओमफ्राय फिल्म नायनोबा फैद' आंनि एलबिआव आदसा एलबिआव देखायनानै दामजागोन एलबिआव दा देखाय थैनायनि लामाखौ दा लुबै दाख्लै माबायदि फाइन नांनाय नुवाखै ओमफ्राय एबिया मा होनो अन एबिया अन एसबिया अन ओमफ्राय सुपार इतना लंबा है यार किसका नाम है आई एम प्रीति इट इज साइलेंट PMS because that easier to say than strong individual means depressive bipolar disorder found to first of क्या यार समझ में नहीं आया मेरे को मा गुवाहाटीयाव सिख्ला नुना बर' खर' खुरबाय अखन्दा फिलिप ना एन्टि साल्थिसो औ जेबो खोनाया आंनो आदसा स्क्रिन एलबिसो होगोन हमजागोन साबि लिरहरबाय आं खोनायाखैनो गाव जेबो खोनायाखैनो MMBआ बहा खारखो होनो दङ र' दखान बन्द खालामनो नागिरगासिनो दं थुलुनिया खोनायाखैनो गड दां इउ निडिल ए नै दासो थुलुनिया आं लिरना हरबायना मा 50 थाखा फैखोलै नङा दहाय आं पेट्रल सोनाया दासो 1500 सोदों औ दासो फैदों सोहरनाय मेसेज आरो होनदों आरो थुलुनिया
ओमफ्राय एसपि फंबाय अन ओमफ्राय हटेल गोलावा मानदों आगै थुलुनि सासे नायना होदो ओंखाम संना होग्रा नङाबा थालिरसो गायजानोसै लां होनदों आदसा जा गेस जादोंलै आंहा फिलिप सना उदैयानो स्कुला जा खिफिगासिनो आं गेजेराव जिरायनानै बहा फिल्म नायनायाव लाइभ दा हगारदै थुलुनि होनदों फिलिपा दे हगारला सना होनदों फासि नांगोनबो नङाबा गाव खोनाया माने ओंखायनो लिरहरबाय आं नङाबा जारला जागोन बोरैबा 500 सेन्ट खालामनिसै आं गय जालांदो ब्र थेंक इउ एकदम बरिया मस्ट वेलकाम एबि फंबाय आरो खेबसे बरायबावनोसै नामा नोंखौ किं ब्रिजारजों खेबसे बरायबावनोसै नोंखौ नै 500 हरनो नागिरनायनि नै खेबसे बरायबावबाय सालथिसेबो दं नामा दङथ' आरो इयाव गावनि माबायाव आबदायाव माने 500 हरनो नागिरनायनि नै बेजों खेबसे बरायबावबाय आरो ना नाम्बार दंखायो जानो ब्र आंनि नाम्बारा होथारदों आसोला हनै बारल'लायनानै खोमसिनो खम मानसि फैबावगौमोन ने हरमारगोन नामा एबि फंबाय नै एमएमबिया खोमसि दखान बन्द' खालामदों एमएमबि सालथेसोआ बिबारिखौ लायदों नामा आङो माने बेखौ फरायनो मोनाखैना आं लिरनायखौ गोसोबायदि मोजां लिरनो हायो फरायनायावसो आं थाब हाया फरायनो मोनखायाखैना 5सिम फरायबाय आङो माबायाव क्लास 4आव फरायबा 7नि मानसिखौ टिउसन लानो मोनदों 7निखौनो टिउसन लादां लिरनायाव गोसोबायदि लिरनो हायो आरो मेथ्स आरो माबायाव खाट्राम नाङो इंलिसाव ओमफ्राय साइन्स मेथ्स साइन्स इंलिस डिसप्लेखौ मोजां फट'खौ लिरना हरा मायाव हरनांगौ बुं फुजानि नामै हरनोसै आं दे आंनि नाम्बाराव हरदो दे एबि ब्र 7086 नाम्बार खिथागासिनो आं नै 7086 जाबाय ना 201 आं नोंनियाव ब्लु होनो दै नोंनि कमेन्टआव लिरना हो थांखागोन देलायनो खोन्थालाय थाङा ब्लु गैयाव थाङा थाङो नाम्बार थांखायो थाङा दे होदो 786 201 637 ओइ जाहा नै बहा एमएमबि सनायालाय आंनालाय खेबसे नायगौमोन आं खेबसे नायगौमोन नायनो हागोन र' ओमफ्राय नै जोंहा पियार जासुला फैदों मा दाबो उन्दुआलायनो जों एयारपर्टआवसो थांनो नागिरदों पियार जासुला ब्र' एयारपर्टआव थांनो नागिरदों जों नै माबा एबि फंबाय नै आंनि नाम्बारा नै फिलिप नार्जारिया लिरना हरबाय नै कमेन्टआव बेनो नाम्बारा होनदों ओइलाय बेनो आंनि नाम्बारा दै बेयाव हरदो दे फन पे खालामो ना गुगोल पे खालामो ओमफ्राय एमएमबि सालथिसे बिबारखौलाय लागो हमनायखौ भिडिअ लादै आदसा ओमफ्राय र' होनना बुंदों जा एबि फंबाया बुं दे होनदों ओइलाय नै एबि फंबाय वाट्सएपआव मेसेज हरग्रो दे लानानै हाय होनहरग्रो आङो मेसेज फैबा खोन्थाहरगोन फैबाय दे मेसेज होननानै ओमफ्राय एसबिआ अन होनदों ओमफ्राय थुलुनिया नुलाबो थांसै आंनो एमएमबिखौ एमएमबिखौ नुगोन र' बोरै उथिनांखो फैलाय ओइ नै र' सिङावसो खोमसि ओमफ्राय फिसारा मा होनदों सावथालनिसो नामालै नाम्बारालायनो जाबायना फंबाय एबि फंबाय नाम्बारा जाबायबा माबानोसै दाननोसै
जाबायबो दानसै आं नै आंनिलै इयो फियार ब्र' जाबायबा दानसै जाबायबा एबि फंबाय नाम्बार लानाया जाबाय दा बारा गोबाव दोनजायानो दानसै दानबाय नोंनाव थाहैखाया दा बेयाव थाहैला दा अके होनदों दे जाबायना दे दा फैफिनगोन औ दे दोनखानोसै फियार जोङो सिसिलिया नार्जारिखौ एयारपर्टआव लायनो नागिरदों सिक्सटारा फैगासिनो दं बेखौ लायनो नागिरदों टाइम जाथारबाय नै 1 घन्टाल'सो ओमफ्राय जोंहा एबिया अके होनदों जाबाय होनबा ना फंबाय वाट्सएपआव हाय होननानै मेसेज हरदो दे आइ एम एबि होननानै ओइ ओइ नोंखौ नायनोनो नोंखौ नायनोनो एलाय नै थुनथुलि नै नोंना आमाइसोआ अन होनदों गुड नाइट अके गुड नाइट दे गुड ब्लेस इउ अके फियार जासुला बाय बाय दे लोगोफोर गुड नाइट ब्लक थां सिगां फटाफट दोनबाय औ दोननोसै र' एमएमबि नाव दंखायो नामा एमएमबि एबिनि नाम्बार दं इभिनिंआव ए र' एबि नोंनि नाम्बार दंखायो ना एमएमबि नाव आं फन खालामगासिनो दे अके अल गाइस गुड नाइट बाय बाय गुड नाइट बाय बाय नै बेखौ नायसानाला ओंखारलायगो मा होनो थाथेरा